जानो जारौ सना गोसोनि खोथाखौ फोरमायखादे दिनैनि समावनो बैसागु बोथोराव बुंथिना लाखाथारदो फागुन बोथोराबो जोबना थांबाय मबाइल नम्बर होब्ला मोजां जागोन फेसबुकआव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनो हागोन इन्टारनेट मुगाजों ग्लबेलाइजेसन मुगायाव गोरोबनांगोन जारौ सोरबा दङब्लाबो जेबो नङा सेंग्रा नालाय नोंखौ नायखागोन गोसो थोनाय थैया नोंनि खोथा आगै सेंग्रा बैसोआव थाखानांगौ आदा गार्लफ्रेन्डफोरा सोरजों थांबोला मोजां जागोन लुखा खोनाखा सायख'ना ला खाफालाव जा दं बेनो जागोन नोंबोथ' एसेबां गाज्रि नङा महर मोजाङाथ' आंखाल गैया सना गोसोआव नोंल' गौरब दाला सना आंबोथ' लानो हाया जुलिनि सिगां साननांगौ बाथ्रा गोबां थायो नायनाय नोजोरजोंल' जानो जारौ सना गोसोनि खोथाखौ फोरमायखादे दिनैनि समावनो बैसागु बोथोराव बुंथिना लाखाथारदो फागुन बोथोराबो जोबना थांबाय